थांबाय दिनै जों बर' सफायमानि खारनखे हायसे दिनै जोंनि निबारन पारा इचमानिक देवान चिनि बुखौजोग नि लांमा सखा सेपाली त्रिपुरानि मुंगै ओ सेपाली त्रिपुरा क्लास 10 परि तंमानि जेराय गे ओ बिनि नुखुं अनेक किसा जाया तंमानि बागै जोंनि त्रिपुरा मथा करबुक त्रिपुरा मथा तरफ থেকে जों जत्त चिनि लिडार अफ मिलुइने जों अरफ फाइले जों सुबा सुखायखा स्पेशली ओ जागो चिनि इचमानिक देवान नि चेयरमैन ते चिनि वेस्ट मानिक देवान नि चेयरमैन भूपेश देबबर्मा बर तंगु हाइफाना चिनि बरम गनां प्रेसिडेंट हिरण्मय त्रिपुरा ब फाइनानि तंमानि हाइफाना ब फाइमालिया ओंखाय जोंनो ओ जागो थाङै पार्टिसिपेट खालामदिनि ब दागि मुंबाइ जों अर तिनि फाइजाखा बनो बिनि जे नांमानि सुबा सुख खालायनानि बागै फाइनान्शियल ते किसा बिनि जे नांमानि सामुं रंनि तै हायनो हाय ओ जागा साथाय खालायो ओ बिनि साजक सेपाली त्रिपुरा थैमानि तै बिनि बुफा बेलाय न साखामियाङै थांका वानसुमा गोबां फायनाय बनबो हस्पिटाल तिनि तलाङै मा थांका बेलायनो दुखनि कप गे अर फाइ सबाजाक चिनि लिडार चिनि इचमानिक देवानि चिनि मामा कतसं यं संग्रह ते चिनि स्पेशली चिनि कुमुइ सप्तम ओ जागानि लिडार चिनि कबक सादिसनि बर जतन फाइ सबाजाक युथ कबक फाइ सबाजाक हायनि बागै जों जे दागि जांमानि बुबागरानि दागिमु जों बुबागरानि कक्तिनो चलियो ते बुसकांबो चलि थांनाय ते बुसकांगो कुरै चुगिया कांगाल बनबो जों नायनो थांनाय ते चिनि हिरण्मय त्रिपुरा करबुक ब्लक प्रेसिडेंट बबो सामानि दंगो जे जागा कुरै मासे मानिया चुगिया न चुद्रनानि बागै बनो जों हेल्प बोसोर जरा जों खालायमान जों खालायनानि बागै जों दिनै ओ जागायाव बबो दागि मानिबाय जों ओ जागायाव फायजागा थांबाय रां रुमानि थांबाय चिनि मिडिया पार्सन न जों हायनो हाय फाइ सफाय फिका जों कृष्णकान्त पारा इचमानिक देवान और जों चिनि बुखौजोग नरक नुबै मांखाना चिनि दनश्री त्रिपुरा बिनि नुखुंगो जों फाइ सफायखा बिनि सरि बेलायनो हामिया सागकरा साजांनाय नोंजोंनो अनेक असुबिदा बहिमैबो माया गे नरक नुबै मांखाना बिनि नुखुं नक बाहायजार परिस्थिति गे चिनि त्रिपुरा मथा खा सयमाया अंगै और फाइ सफायजाक चिनि वेस्ट मानिक देवाननि चिनि चेयरमैन भूपेश देबबर्मा चिनि कुमुइ सप्तम जमातिया लिडार बबो फाइ सफायजाक ते चिनि ओ जागानि गोबांमा लिडार आं बुं सालिया तामनि गंके ओ जागायाव बुबागरानि दागिमुं कुरै कांगाल तंनाय रंनो चुबा चुक खालायनानि बागै ब साजाक दंगो मासे मानिया रंनो नायता तंदि बरनो चुबा चुक खालायनानि बागै इनके अरो साथाय खालायफियो तिनि चिनि ब्लक प्रेसिडेंट चिनि बरम गनां हिरण्मय त्रिपुरा ब तिनि अरो फाइमालिया हाइफानो ब जोंनो साइ हरमानि बागैनो नरक अरो थाङै चुबा चुक खालायदिनै हायनि बागै जों बनो अरो चुबा चुक खालायना बागै फाइलायजाक ओ जागा बनो जों कंबल रुफायका गे माइरंबो जों रुफायका ते फाइनान्शियल बो जों बनो बिनि यागो जों याफारि खालांनाय हायना हाय जों स्पेशली जों चिनि मामा न मामा पुष्प राय त्रिपुरा न हामबाय मारुओ बनो अरनि तैफां बे अरनि लिडार इंगे चिनि ओ जागा दंगो आनि हेक मामा कतर इंगे कुमुइबो दंगो बेलायनो खाकसांखा अरो जों फाइ चुबा चुक खालायमानि बागै बुबागरानि वारियर्स संगै बुबागरानि दागि मुंबाय जों अरो फाइ सफायजाक असंनो आनि कप हामबाय निरंनो साइजाराव फाइजांमोननि बाहाय मा तंजाखो निरं आखरैनि बागै खोब खुसि रंजाखा सिनि बबागरा रुफायजाय बबागरा दागि गै रोजा गै नग सुबा संग गै हेकाय ब यं सुयल बाबु ब हेकाय जतन नग खाकासाङै खोब सुबा सं खालायै जोंबो खुसि रंजाखा आच्छा न सुबा नायखो साबरंखा गाय सिनि बबागरा नि आजेजबाय खायै सिनि हिरण्मय त्रिपुरा बिनि दागे मुंबाय गाय नग जत फायै नरक जत सुबा सं रुफायखा